लालबागाव बेरायफैलायबाय नै जोंना लालबागाव फंबायफोरजों ज'नो डेक'रेसन एकदम 15 आगस्टनि मोजां साजायदों आरो नायफैदों बिराद मोजां साजायजोब्बाय आरो नै ना साजायजोब्बाय आरो बरियानो नै अयथासार मानसिफोर दं जों साजायजोब्बाय ओरैनो 15 आगस्टनि बिराद माबादों आरो साजायजोब्बाय टिकेटआबो सिगां 50 थाखा लायोमोन दाना 80 थाखा जाबावबाय जेव बयबो मालाय बिराद मोजां साजायबाय आरोना ने अयथासार बरियानो अयथासार मानसि जेव आरो बिबारफ्रा बिबारफोरनि साजायजोब्बाय मालाय बरिया बानायबाय जायगाखौलाय बेफोरनि बिबारफ्रा ओरैबायदि मानसि आरोना बै सिगांजों बेजों थांफेराखैमोन जोङो थांनाया थांबाय ओरै बेरायजोब्बाय ओमफ्राय बिदि मानसि जायामोन आरो नै दा माने 15 आगस्टनि फोसाबजोबनायखाय जायगाफ्रा बिराद मोजां डेक'रेसन खालामदों आरो बिसोरो माने बरियानो साफानो नाहरनो हागोन नै गोजाननिफ्राय नाहरनि साजायनायफ्रा हरैजों मेथाइ दामलायनाय माबा जागासिनो दं दा जों साथामजों बेरायगासिनो आरोना दाउआ नै बिदि फिथाइ सामथाइ बेफोरबायदि फानलाबायामोन आरोना दा बे 15 आगस्टनि एकदम साजायजोबदों आरो जायगाफोरखौ नायनो हागोन बेफोरो ओरैजों नै फट' लागोन बेयाव नैबाव मालाय फटक लानानै सेंग्राफ्रा बे जायगायाव फटक लानायनो नैलाय दामफ्ला नै ओमफ्राय नै बिदि फानलाजोब्बाय आरोना ओरैजों फांसनफोर बायदि खालामदों बैफ्राव नै बै दैफ्रा बिदि गनाय माबा गैयामोन आरो दा गहोजोब्बाय आरो बे दैफोरखौ बेखौबो नायदो नै बेसेबां साफा साजायजोबखो फैनो लुगैलायनाय जाखाबाय जोंहाबा बोरै सुटि मोनसोनखो दिनै आरो 15 आगस्टआ देरसिन जाबावगोनसो नै बरियानो मोजां नुदोंना देन्जारनो जायगाफोरखौ आरो नै बे साइडजोंबो बानायबावबाय आरोना नै अखा हानानै दै सालायलाय बै दै गनाय स्टाइलखौ मा साइसनि गहोदों नै बरिया थाबायगासिनो जोंबो नै मालाय ओरैनो मोसालायगासिनो ओरैजों जाग्रा लोंग्रा नै गांबा माबा बेखौ नुबायना नै दा बेखौ 15 आगस्टनि थाखायल' हगारदों आरो सिगाङावबा हगाराखैमोन बेखौ बानायगासिनोसोमोन दा नै 15 आगस्टनि बानायबाय नै बरियानो बोरै खायलें खुइलें गहोलाजोब्बाय नै मोजां नुदोंना बुस्थुफोरखौ अयथासार दा मोजां नायना लानाय लोगोफोर बानायना लाबाय बिदि मोजां साजायबाय आरोना नै बे जायगाफोरखौ बे नैबेसोर बिबारफ्रा गैयामोन नालाय दा बिबारफोरखौ दोनफैदेरबाय आरो नै एकदम बरिया बानायबाय फट' शुट लानो साबसिन खालामबाय आरोना बे न' सिङाव नै बे न' गिदिराव खुलिबाय आरोना एबाराव माबायदि साजायो बिबारफोर साजायजोबदों आरो महाराजा नै गोदोनि महाराजाफोरखौ साजायनानै नालाय ओरैनो माबा दिनाव बेफोरखौ साजायामोन आरो बे 15 आगस्टनि साजायजोबदों
एसे आरो बेफोरखौ नै माबायदि साजायदों बेफोरखौ नायना ला खिथानाय दं आरो माने गोदो माबायदि खालामनायमोन बे जायगायाव बेखौ खिथानाय दं श्री बागले प्लास्टिकनि नङा दे बे अरिजिनेल गोजा अरिजिनेल फुलसो बेयो इन्डियानि नै रानि गोदोनि दोननानै बोरैबा नांगोन माबा सिखाफ्रा नांगोनलै बोरैबा गिनांगौ नै बेयाव नै सोर रानि बे दंमोन आरो नै बेयाव लिरनायखौ नायनो सोर रानि बियो बेयाव दंजोबो नै मा रानिमोन सोर मा जायगानि बेयाव दं नै बिनि नामा मा होनो माल्लामा मोननो माल्लामा नाममोन बेयाव दंजोबो आरो नै साफानि नाम अयथासार आरो अयथासार मानसिखानि मानसियाबो मानसि अयथासारथ' मानसिफोर गोजा आरोना नै बे महाराजा जाहैबाय ओमफ्राय नै बिसोरखौ खानानै लांनानै दोनफैयो आरो बिसोरखौ नै खानानै दोनजोबबाय नै बेयो माबानिफ्राय न' गिदिरनिफ्राय गाखोनानै बेनिफ्राय ओरैजों माबा साजायजोबदों आरो ना बै सिंजों हाबनो होआखैमोनथ'लाय बे सिंजों थांफेराखैमोन आं बाव हाबहैगोरनि बे ओरै साइडजों जों बेरायजोबखाबाय आरो ओरै साइडजों नै गासिबो न' बानायजोबदों बे साइडआव न' गैयामोन आरो बिसोरखौ बानायाखैमोन दा 15 आगष्ट'आव देरसिन जाबावगोन आरो दा बिनि सिगांनो नायलाय ओरैबायदि जादों ओमफ्राय बे साइडजों होनोबा बेजों खुलिखायाखैमोन आरो बे साइडजों दा बे साइडजों थांगासिनो आरो जों हाबनानै पिकलनो चाटनि माबा माबि फानो आरो बावनो मा बिसिनि जायगा नाङा बाहाय टावार नाङा बाव मा माबायो बाव फानजोबो आरो नै बिसोर ओरैजों फानजोबगोन नै हबनो मा मोनो जों दखानबो सिगाङाव हाबहोआखैमोन माने मेला बायदि नालाय ड्रेस फानजोबदों आरो ना नै ओरै ड्रेस दङ मा आयुर्वेदिक दंलाबायो होननानै बे साइडजों बिदि खालामनाया गोबाव दाख्लैनिफ्रायसो बानायगासिनोमोन आरो दा खुलिबाय बेखौ बारा मानसि जाया मोनाफ्राव बांसिन जानो हागौ आरो मोनायाव देरसिन जायोरा मेला जायोना मोनायावबा फोर गैयामोन आरो ना ओरै दंजोबो नै जों ओरै थांजोबलायलांदांनायाथ' थांफिनसै ओरैजोंनो थांथ'ला आरो जोङो बाव माने जेबो माबानि थाखाय टि सार्ट माबा माबि दं नै टि सार्ट 100 एबभ दङ नै अनलि 100नि 100 थाखानि दङ दासो खुलिजेननाय आरो नै
ओरैबायदि बेरायबाय ओरैनो सिंगेलफ्रा बहाय जाया बेरायजाया आरोना मालायफ्राबो जरा जरा सोरबा हिनजाव गोनां सोरबा सेंग्रा सिख्ला बिदि फैयो आरोना जोंहा ओमफ्राय हिनजावफोर दंबाबो न'आव गोजाना हिनजावफ्रा बेनिखायनो नै हारसिं हारसिंबो बेरायनानै बिराद दा आमोन्थाइ गेजेराव थांगासिनो आरो जों नै बिराद बरिया साजायो नुबायना माबोरै जाबो बरियाल' जाबो जाबनाय स्टाइलखौनो फसायो आं बिसोरनिखौ जराखौनो नुखाया बोरै जाबोथाय मारै जाबो बिसोरनि जाबनायखौ फसायोलां एम्बुलेन्स गासिबो रेडि गोजाखा माने डक्टरनि माने गासिबो दंजोबो आरोना नै गासिबो दंजोबखायो नैबाव गोरलैनि गाइखेर दौग्रा माबा रुम आरो नैबेनो ओरैनो बे गासिबो गथ'फोर गाबदोंबा माने उसुबिदा मोनोबा बे सिङाव हाबनानै दौनो हागोन आरो माने फैसा लाया बेयाव हाबनानै दौनो हागोन बेहाय बिदि आरोना नै जोंना आदा ब्लगारा बारा मानसि गैया थान्दानो दा थाबाय मेंबाय नै बाहाय आइसक्रिम जानो जों आइसक्रिम लानि थाबाय मेंबाय आइसक्रिम लाबायना आइसक्रिम गोथाव ना अयथासार गुसु मेंनानै आइसक्रिम थरसे लाबाय आरो गुसुथार बिरादनो गरमजों माजों आइसक्रिम होख्लायबाय जों